हेलो फ्रेंड्स, दिनै नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो रिसेन्ट साबस्क्राइबार नोंथांनि चेनेलखौ सोर सोर मा चेनेला साबस्क्राइब खालामनानै लादों, जोङो बेखौ माबोरै नायनो हायो। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बिनिनो मोनसे भिडिअ लाबोबाय। दा नोंथांमोनाबो जुदि नोंथांनि चेनेलनि साबस्क्राइबारखौ नायनो सानदोंब्ला नोंथाङा बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांदो। आं नोंथांमोननि गेजेराव दिन्थिगोन आंनि चेनेलखौ सोर सोर मा चेनेला साबस्क्राइब खालामनानै दङ। नोंथाङाबो जुदि नायनो सानदोंब्ला बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम वाच खालामदो, होनबानो बुजिनो मोनगोन। आरो नोंथाङाबो जुदि इउटुब चेनेल खुलिदोंब्ला बेखौ गोरलैयैनो नायनो हागोन। दा आं बेखौ नायनो थाखाय आंनि क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लानोसै। जों क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनानै इउटुब स्टुडिअ सार्च खालामनांगोन। गुगोलाव इउटुब स्टुडिअ सार्च खालामनानै जोङो साइन इन खालामनानै लानांगोन। इउटुब स्टुडिअजों माने इउटुब स्टुडिअखौ जोङो अपेन खालामनांगोन गुगोलाव लोगोफोर, क्रम ब्राउजाराव। दा आङो बेखौ अपेन खालामबाय। नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। दा आङो नोंथांमोननि सिगाङाव जुम होनानै दिन्थिनि लोगोफोर। नै जोङो बे गोजौनि डेस्कटपआव जोङो क्लिक खालामनानै होनांगोन। नैबे दा आङो सिन होनायाव क्लिक खालामनानै लानांगोन। डेस्कटप बर्डआव जोङो बेखौ क्लिक खालामनानै लाखांनायनि उनाव जोङो नै लोगोफोर रिसेन्ट साबस्क्राइबार होननाय मोनसे अपसन थायो। जोङो नैबे सिअलआव क्लिक खालामना होनांगोन। नै बे सिअलआव क्लिक खालामनानै होयोब्लानो जोङो जेसेबांनाखि नोंथांनि चेनेलखौ जेसेबांनाखि मानसिफ्रा साबस्क्राइब खालामदों, जोङो बेखौ नुनो हाजोबगोन लोगोफोर। नै दा आं बे सिअलआव क्लिक खालामनानै होनोसै। नै लोगोफोर माने बिथांमोनाबो इउटुब चेनेल दङ लोगोफोर। जाय मानसिया जुदि इउटुब चेनेल खुलिदों, बे मानसिनि नामासो बेयाव श' जागोन लोगोफोर। माने इउटुब चेनेल गैयैनि मानसिफोरनि नामा श' जानाय नङा। दा बिथांमोनाबो इउटुब चेनेल दंखायो, दा बिनिखायसो नुदों। जुदि इउटुब चेनेल गैयाब्ला, इउटुब चेनेल खुलिनाय नङाब्ला बेखौ नुनो मोननाय जानाय नङा लोगोफोर। दा नै बिथांमोनाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादों आरो आंबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोनदों। मानो होनोब्ला बिदिनो गावजों गाव सापर्ट होलायनांगौ लोगोफोर। जोङो फिसा इउटुबारफ्रा सापर्ट होलायनांगौ जेब्लायबो। दा आं नोंथांमोननि चेनेलखौबो आंबो साबस्क्राइब खालामनानै लादों। दा जोङो बेयावनो मिन्थिनो मोनो लोगोफोर, नोंथां जेनेबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदोंना खालामाखै। आंथ' बिथांनिखौ खालामबाय। जों बेबायदिनो गाव गावनि चेनेलखौ बिदिनो चेक खालामनानै नायनो हायो। दा बेयाव नायोब्लानो जोङो मोनजोबगोन। दा नोंथांमोनाबो बुजिबाय जानो हागौ लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिबाय जानो हागौ। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर। दा नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। आरो जुदि साबस्क्राइब खालामखानायब्ला नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामना होदो। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। थेंक्स फर वाचिं, लाभ इउ, बाय बाय।